Hello guys, welcome to my new video. आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदान बरायनानै लाबोलायबाय लोगोफोर। बेनिफ्राय लोगोफोरनो बाजारनिफ्राय मा लाबोखो ओमफ्राय नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनैहाय न'खरनि मावनाय दांनाय मा खालामा बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसैलाय आरोना लोगोफोर। भिडिअखौनो खालामनायानो एडिटिं बानायनो बानानै खालामनायानो जायासै आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेखौनो एसे नोंथांमोनजों नै दायो शेयार खालामसैलाय। नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअआ माबायदि जायो। लोगोफोर मैगङा नै थास' बेटरि आरोना जा मोजां ओंखायनो लाबोदों आरोना ओरैबायदि मोजां आरोना लोगोफोरनि प्लास्टिकआबो नै जि खाथेनाय। ओमफ्राय नैबे जाहैबाय फानलु, ओमफ्राय नै टमेट' आरोना सामब्राम, ओमफ्राय नै दुन्दियामोन आरोना दुन्दियाखौ बांद्राय मोजां मोनबोआखै आरोना एसे रानहांलायसै आरोना दुन्दियाया लोगोफोर। ओमफ्राय नै ओरैहाय दङ बेयाव अमा बेदर दङ आरोना नै बेयो अमा बेदर आरोना। ओमफ्राय नै सनाफोर फिसालानि स्कुल ड्रेस आरोना बेखौ सुना लाग्रोनोसै बेनिफ्रायसो संनोसै आरोना। ओमफ्राय साजों जानो नै बादाम गोथां आरोना एवदों लोगोफोर। नै अमा बेदरजों थास' बिथ'रिजों संनो नागिरबाय आरोना दायो। ओमफ्राय आङो नै साराय जानखाबाय संनोसै आरोना दायो। ओमफ्राय आङो सामब्रामखौ हरदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो दा बानलु होनायखौ हरगोन आरो। ओमफ्राय नै बानलु सामब्राम गुफुर मस्ला देनायखौ हरबाय आरोना आङो दासो। ओमफ्राय हालदैबो होबाय, हालदै संख्रै। आङो बेदरखौ एसे गोबाव एवनानै लाबाय आरोना। ओमफ्राय एबारनो थास' बिथ'रिखौ हरनोसै आरो। ओमफ्राय नै लोगोफोर फिसालाया स्कुलनिफ्रायनो दासो फैदों। ओमफ्राय नायलाय लगे फैनानै साइकेल सालायफैबाय आरोना एथ' सान्दुं गोसायावनो। फैद' ओंखाम जानांसिगौ एफा सान्दुङावनोखि सालायोना आरो जि सान्दुं। ओंखाम जानोसै फैदो, सालायनांला फैदो जाबाय। नुदोंना मानो अख्रा नोङो, फैदो फै। रेस्टबो खालामा माबो खालामा डाइरेक्ट साइकेल सालायो। फैद' फै ओंखाम जाया उखैयाखै फैदो। ओमफ्राय लोगोफोरनि थास' बिथ'रियाबो रबबाय आरोना एबार दै होनोसै। दै गुदुं होबाय आरोना। थास' बिथ'रिजों अमा बेदर संनाया लोगोफोर मोनसिगोन आरोना। मोनबाय आरोना लोगोफोर नै। ओमफ्राय नै नारें एसे सेबनानै होबाय नै लोगोफोर नारेंखौ एसे सेबना होबाय आरोना। ओमफ्राय लोगोफोरनो ओंखाम जानो लिंना लाबोबाय आङो। नायलाय नै स्कुलाव थांनाया ओंखाम उखैयाखै खोमा आरो फैनानै। ओमफ्राय ओंखाम जानो लिंना लाबोबाय आङो लोगोफोर। ओमफ्राय नै सेस गोलोमजोब्बाय नालाय खामथाबजोब्बाय जि सान्दुं। डाइरेक्ट फैनानै स्कुलनिफ्राय फैनानै साइकेल सालायहैखाबावो आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो लाखिथ'नोसै आरोना। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन।